बयनिख्रुइबो जौसिन आफाद बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मायाव दिनै बे गेवलां मेलखौ दैदेननाय बर' थुनलाइ आफादनि बयजोंबो सिबिजानाय बर' माहारिनि सासे गोख्रों सानसुमै लिरगिरि सोलोंथाइगिरि प्रफेसर सुरत नार्जारी सार, बर' थुनलाइ आफादनि मिरुनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, दिनैनि हाबाफारियाव एसे आगोलाव बराय बिबुंथि होलांनाय आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारी नोंथां, আমার আজির এই সভাত বিশেষ অতিথি হিসাবে আমন্ত্রিত অসমৰ এজন শক্তিশালী যুৱ নেতা অসমৰ মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকা ডাঙৰীয়া, हांख्रायनानै लाबोजानाय आलासि आसामनि मन्त्री इउजि ब्रह्म बिथां, एमपि राज्यसभानि रोंगोरा नार्जारी बिथां, लोकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथां, बर' कछारी वेलफेयार काउन्सिलनि चिफ मिनेश्वर बसुमतारी बिथां, बड'लेण्डनि स्पिकार कातिराम बर' बिथां, जोंनि बारग' एमपि मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारी नोंथां, बाहागो लानो हानाय आंनि लोगो इएम बिथांमोन, एमसिएलए बिथांमोन, एमएलए बिथांमोन, बर' माहारिनि माखासे गागि दैदेनगिरि, दिनैनि बुंथिगिरि आलासि महरै हांख्रायनानै लाबोजानाय गोलाव सम बर' थुनलाइ आफादाव बिबान लाबोनाय आरो बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव लोब्बा लाखिनानै गोख्रोङै खामानि मावबोनाय जोंनि बयनिबो अनजानाय मानगोनां बुंथिगिरि बिथां, दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन, बर'नि लिरगिरि थुनलाइगिरि आरो गुबुन गुबुन आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय गासैबो बिबानगिरि नोंथांमोन, दा बे समाव डिमाकुसि ओनसोलाव गोबाव समनिफ्राय हास्थायनाय दिनै डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि मोनसे सिमाङा मोगथां महर बायदियै मोनसे जारिमिनारि बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा खुंदों, बेवहाय बाहागो लाफैनो हानाय सिबिनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, बे समाव बाहागो लानो हानाय नेपालनि, बांलादेशनि, वेस्ट बेंगलनि, मेघालयनि आरो दिल्लीनि बर' थुनलाइ आफादनि दालाय आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोन, आं बयनिसिमबो फैबाय थानाय मागो दमासि आरो इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो बयबो बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बेखौ जोंनि माहारिनि बयनिख्रुइबो गोनांसिन हाबाफारि महरै गोदो बै समनिफ्रायनो जागायजेननाय समनिफ्रायनो जों बयबो लाबोदों आरो बर' फिसाफ्रा जाय जेरावनो थाया मानो बोसोरसेमानि खौरां लायो जे बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया देग्लाय बबेयाव जागोन आरो बयबो हास्थायो जे सानसेब्लाबो बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लाफैनो थाखाय। बे बाथ्राखौ आं बिनिखायनो बुंदों जे बर' माहारि आरो बर' थुनलाइ आफाद बे मोननै जि बाथ्रा एबा बे मोननै जि जोंनि जि सोमोन्दो बियो दिनैनि नङा, 1952 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम बे सोमोन्दोआ जोबोद गोख्रोङैनो दङ। सम थांनाय लोगो लोगोनो जोंनि बयनिबो जे साननो हानाय गोहोआ बयबो बांदों, दा नंखायनो बर' थुनलाइ आफादनि फारसे जोंनि अनसायनाय, मान होनाय आरो बेजों जि सोमोन्दो बियो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों। आं दिनै बेवहाय आं गासिबो दुलाराय बर' माहारिनि गासिबो बर' फिसाफोरखौ जोंनि सानसुमै मेलेमजिबि जि थाखोनियानो जाया मानो बयखौबो खावलायनो सानदों जे फैबाय थानाय समावबो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' माहारिनि आफादफोरजों जों बयबो खाथि सोमोन्दो लानानै एबा गोख्रोङै बाहागो लानानै जों हाबा मावलांबाय थानांगोन। एसे आगोलाव
जोंनि जि 18 सेन्चुरिनि माखासे हाबाफारिफोरखौ जोंनि मेल बेखेवगिरि मेल बराय बिबुंथि होलांनाय जोंनि स्पिकार बिथाङा बुंलांदों जे दिनैनि समाव जोङो नायहरोबा उनथिंजाय गोलाव समनि मोनसे जारिमिन नुहुरो जे बर' रावा थांनानै थानो थाखाय बोरैहाय जोङो गोलाव सम जोंनि थांखांनाय आथालफ्रा थांखांनाय समनि सानसुमै लिरगिरिफ्रा बर' हारिनि साननो गोरों मानसिफ्रा बोरैहाय खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनै गोग्गाथावना बाथ्राया बेनो जे बिथांमोननि गोबां खस्थ' खालामनाय जि हार्डवर्क बिथांमोननि जि गोसो हमथानाय आरो बिथांमोननि जि इयुन नोजोर गोनां बे हाबाफारिनि थाखाय दिनैनि समाव बर' रावा 80 सिडुलाव थिसनजानाय राव जानायजों लोगोसे सारा भारत नाङैनो सारा मुलुग नाङैनो मिथिजानाय मोनसे राव आरो बे रावारि फोलेर हिसाबै दिनै बर' हारिया दिनै जोङो मोननो हादों। दा नंखायनो आङो बर' थुनलाइ आफाद गायसनजेननाय आफादगिरि नेहाथारि आरो बै समनि दैदेनगिरि आरो बिनि सिगांनि जायफोर दैदेनगिरि जायफ्रा बर' राव थुनलाइनि जौगानायनि थाखाय हाबा मावजेनदोंमोन बिथांमोनखौ आङो खर' गंग्लायै खुलुमनाय बावहरदों। बे गोलाव समाव 2024 नैबे 25 मायथाइसिम जाय बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि गुबुन गुबुन बिबान लानानै नांगौ समाव सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय रिसार्च खालामनाय स्टाडि खालामनाय सेमिनार खुंनाय थाखा फैसा गैयाब्लाबो गोब्राब नाजानानै लेखा साफायनायनिफ्राय आदिखरि जिपिनि खामानि मावबोबाय बिथांमोननोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समाव आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। जोङो उन्दै समनिफ्रायनो हाइ स्कुलाव फरायनायनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादजों थाफाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादनिनो मोनसे लोब्बा आफाद हिसाबै एबा गावनिनो आंगो आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावबो आङो बर' थुनलाइ आफादजों मोनसे खाथि सोमोन्दो लानो मोनदों। दा दिनै बेवहायनो जोङो नुदों बे बर' थुनलाइ आफादनि जि राव थुनलाइ जौगानायजों लोगोसे बर'नि हारिमु बर'नि गुबुन गुबुन बिथिं आसार खान्थि बर'नि सिनायथि बर'नि थामोनथा आरो नांगौ समाव बर'नि राजखान्थि सोमावसारनायावबो बाहागो लानानै राजखान्थि सोमावसारनायजों लोगोसे बेनि जि सलुसन जेंना बोस्रांनायनि नांगौ समाव बर' थुनलाइ आफादा केन्द्रीय आरो राज्य सरकारजों रायलायनानै विभिन्न पलिटिकेल लेभेलाव सावरायनायावबो बाहागो लानानै दिनै बर' हारिनि जि सेल्फ डिटारमिनेशन गावनि आथिङाव गसंना थानायनि जि हाबाफारि बेवहायबो बर' थुनलाइ आफादा गिदिरथार मोनसे बिहोमा होबोदों। दिनै बर' रावा इउनिभारसिटियाव फरायनो मोनबाय बेजों रिसार्च खालामनो हाबाय। जोंनि हारिल' नङा गुबुन हारियाबो बेजों बेवहाय रिसार्च खालामनो हाबाय। फरेन इउनिभारसिटिनि स्कलारफ्राबो फैनानै दिनै बर' रावनि सायाव स्टाडि खालामनो फैदों रिसार्च खालामनो फैदों। बे गासैनिबो क्रेडिट एबा बिनि बाख्नायनाया बर' थुनलाइ आफादनि खाथियावनो थाङो। आं बिथांमोनखौ दिनै बिनि खाथै बाख्नायनो सानो एबा साबायखर बावो। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नैबे समा जोंनि सम। थांनाय 30-40 बोसोराव जोङो आन्दोलन खालामबाय सोमावसारबाय जोंनि मानसिफ्रा जिउ गारनांबाय थै होनांबाय न' बां सावजाबाय गोलाव सम सोमावसारबोबाय। बिनि उनथिंजाय जेरैबायदि खोमसिनि उनाव सोरां फैयो दिनै जोंनि गेजेराव सोरां फैबाय आरो सोरां फैनाय लोगो लोगोनो मोनसे गोजोन थासारि फैबाय। जोङो खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय। थांनाय 30-40 बोसोराव जों गावजों गावबो एना एनि मालायजोंबो एना एनि जानानै जोंनि बेसेन गोसा समफोरखौ मालाबा जोङो खहा खालामबोबाय। नाथाय दिनै जोबोद मोनसे मोजां सम मोनबाय। बे समाव जोंहा मोनसे खावलायनाय फैदों जे मुलुगनि मानसिफ्रा जेरैबायदि दावगालांदों बर' फिसाफ्राबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि हास्थायनाय बर' दैदेनगिरिफोरनि हास्थायनाय जोंनि इयुन नोजोर बेजों लोब्बा लानानै मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा गावबा गावनि खामानिखौ गोसो होनानै मावनायनि मोनसे सम फैबाय। मानोना थांनाय 50-60 बोसोराव साफ्रोमबो बर' फिसा लेखा गोरों रोङै बयनिबो हास्थायनाया मोनसेल'मोन मुलुगनि जौगानाय हारिफोर बायदि जोंनि बर' माहारियाबो जौगानाय मोनसे हारि जानांगौ। बे जौगासार हारि जानो थाखायनो सोमावसारदों। जौगासार हारि जानो थाखायनो बेबायदि गिदिर गिदिर बोसोरफ्रामबो मेल मिटिं खुंनानै सावराय मेल खुंनानै मोजां मोजां आलासि लाबोनानै बिबुंथि होनायनिफ्राय लानानै सेमिनार वार्कशपफोरखौ खुंबोदों। दा दिनै समा ओरैबायदि मोनसे मोजां सम फैबाय। बे समाव जोंनि लिरगिरिफ्रा गोसो होनानै लिरनांगोन खन्थाइगिरिफ्रा गोसो होनानै खन्थाइ सुजुनांगोन। जोंनि सानसुमै जोंनि स्कलारफोर जोंनि सोलोंथाइगिरिफोर बयबो गावबा गावनि खामानियाव मुखुब जानायनि सम फैबाय।
जोङो सरकार दानायनि उनाव जोबोद स्पेसिफिकेलि मोनसे बिथिङाव जोङो फकास खालामदों। दिनै लिटारेचार जौगानांगौनि थाखाय जोंनि लिरगिरिफोरजों गुबुननि लिरगिरिफोरखौ एक्सपोजार होनो थाखाय क'क्राझाराव थांनाय बोसोरथाम कन्टिनिउ इन्टारनेशनेल लिट फेस्टिवल खुंनाय जादों, जेराव जोंनि हादोरजों लोगोसे गुबुन हादोरनि लिरगिरिफ्राबो फैनानै जोंनि थुनलाइनि बागै मिथिलांदों आरो बिथांमोननि मावनाय दांनायफोरखौबो जों मिथिदों। जोंनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोङो कालचारेल प्रग्राम लानायजों लोगोसे दिनै क'क्राझाराव जोंनि थासारिखौ सोलायहोनो थाखाय जों इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिवल खुंदों, जेराव थांनाय बोसोरावबो देग्लाय बोसोरावबो माखासे जार्माननि, लेटिन आमेरिकानि गुबुन हादोरनि ड्रामा ग्रुप फैनानै क'क्राझाराव सानथाम सानब्रै थाफैदों आरो बिथांमोना जोंजों कालचारेल एक्सचेन्ज बायदिसिना हाबाफारिफोरखौ लादों। दा बेबायदिनो दिनैनि समाव जि बर' मिडियाम स्कुल, भार्नेकुलार मिडियाम स्कुल, निउ इडुकेशन पलिसि फैनाय लोगो लोगोनो गासिबो फरायसाफ्रा बिमा रावजों फरायनो मोननायनि बाथ्राखौ राइट टु इडुकेशनजों लोगोसे निउ इडुकेशन पलिसिया जोबोद स्ट्रेस होनानै बेवहाय फकास खालामदों। दा दिनैनि समाव जों सरकार हिसाबै जोंनि ओनसोलनि बर' बिजोंनि फरायसालिफोरावबो गुन गोनां सोलोंथाइ लाबोनो थाखाय जि बिथिंखौ नांगौ बे बिथिंफोरखौ जोङो गोसो होनानै खामानि मावदों। फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनाय, साइन्स आरो मेथ्सखौ बांसिन गोसो होनानै जोङो दिनै फोरोंनो नाजादों आरो बेजों लोगोसे जोङो केरियार काउन्सिलिंनिफ्राय लानानै जोंनि डिस्ट्रिक्ट जिफोर फरायसालिफोरनि थासारिया मोजां नङा, इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै गासैखौबो जोङो खामानि मावफुंनो हमदों। बर' फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि अनजिमाया खम जानानै दङमोन। बे फोरोंगिरिनि अनजिमाखौ थाबैनो सुफुंनो थाखाय बेवहाय जि मोनसे लांदां जानानै थानाय जि जायगाफोरखौ सुफुंनो थाखाय जोङो गोख्रैनो खामानि मावदों। मालाबा SIU मोनैनि थाखाय एसे लेट जादों, नाथाय थेवबो जोंनि सेकेन्डारि स्टेजाव आरो इलिमेन्टारि स्टेजाव जाहाथे फोरोंगिरिफ्रा आबुङै थायो बिनि थाखाय जोङो नारा नाथा नाजादों। आं मिजिंथिदों फैगौ 2025 मायथाइनि गेजेराव नैबे सोलिनाय मायथाइनि गेजेराव जेसेबां लांदां जानानै थानाय पस्ट बेखौ 80% सुफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों, जाहाथे बर' बिजोंखौ आरो जोङो मोजां खालामबावनो हायो। अबस्थाया गाज्रिमोन, अखा सेरनायमोन, फरायसालियाव फरायनो हायामोन। दिनै जोङो बोसोरथामाव प्राय 1700 फरायसालिफोरखौ मोजां खालामनाय जाबाय, जेराव जोंनि फरायसाफ्रा मोजाङै गोसो होनानै फरायनो हासिगोन। आथिखालनि थासारिखौ नायनानै जोङो मोनसे गोदान निउ जेनेरेशन टिचार ट्रेनिं सेन्टार जोङो बड'लेण्डआव गायसननो सानदों, जेराव जोंनि फोरोंगिरिफ्रा जोंनि भार्नेकुलार कारिकुलामजों लोगोसे जोङो नेशनेल लेभेलनि, इन्टारनेशनेल लेभेलनि माखासे बेस्ट अफ द बेस्ट एजुकेशन पलिसिफोरखौ, बेस्ट अफ द बेस्ट जि कारिकुलामफोरखौ स्टाडि खालामनो हानायनि थाखाय देग्लाय बोसोरावनो निउ जेनेरेशन टिचार ट्रेनिं सेन्टार जोङो बिजनियाव गायसननो थाखाय आखायाव लादों। दा मानगोनां रायजोफोर, माहारिनि जि बाथ्राफोरखौ जोङो गोबां सावरायबोबाय, नैबे समा खामानि मावनायनि सम। दा नंखायनो दिनै जोंनि जि खामानि मावनाय बेखौ जोङो नांगौ जि मोनसे फकास बिथिंफ्राव जोङो फकास खालामदों। दा बेवहाय बर' थुनलाइ आफादा गोबां खामानिफोरखौ मावो, नाथाय बिथांमोननि जि माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि अभाबाव बिथांमोना माखासे खामानिफोरखौ मालाबा मावनायाव आख' फाख' जायो। नंखायनो आङो मैया डेलिगेट सेसनाव दसे सम बिथांमोना हाबनो थाखाय जायगा होनाय, बाहागो होनायाव आं बुंदोंमोन जे बर'नि जिखिनि लिरनाय, थुनलाइ आफादनि लिरनाय, दा गोदान पाब्लिकेशन फैगोन, बेफोरखौ ट्रेन्सलेशन, पाब्लिकेशन आरो डिजिटाइजेशननि थाखाय बोसोरफ्रामबो BTR सरकारनिफ्राय फैगौ बोसोरबायाव 1 कोटि होनाय जागोन होननानै मैया फोसावदोंमोन, जाहाथे गासैखौबो डिजिटाइज खालामजोबनो हायो, बयबो गोरलैयै फरायनो हायो। बेजों लोगोसे आं दिनै बुंबावनो सानदों जे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांजों सावरायनानै जे क'क्राझाराव जोङो नांगौबानो मोननाय बे 18 जौथाइनिफ्रायनो लानानै जेसेबां दिनै जोंनि बर' बिजोंजों, बर' रावजों सोमोन्दो थानाय इंलिश राइटारफ्रा लिरनाय एबा गुबुन राइटारफ्रा लिरनाय लिटारेचारफोर, हिस्ट्रिफोर, बे गासैखौबो दोनथुमनो थाखाय क'क्राझाराव मोनसे डिजिटेल लाइब्रेरि आरो बिथांमोननो मडार्न डिजिटेल लाइब्रेरि आरो आर्काइभ मोनसे बानायनो थाखाय फैगौ नैबे फाइनान्सियेल इयाराव 5 कोटि रां होनाय जागोन, जाहाथे क'क्राझाराव पार्मानेन्टलि बिथांमोना लुनानै लानो हायो। दा बेखौ आङो बिथांमोननि थाखाय फोसावबाय आरो बिनि मुंखौ जोंहा थुनलाइ आफादनि आफादगिरिया खावलायदों बे डिजिटेल जि मडार्न लाइब्रेरि जागोन आरो आर्काइभ, बेखौ सतीश चन्द्र बसुमतारीनि मुङाव दोननांगौ होननानै।
दा बेखौ बिथांमोना बुंनाय हिसाबै बे सतीश चन्द्र बसुमतारी डिजिटेल आर्काइभ बेखौ बानायनाय जागोन आं बेखौ फोसावबाय थांनाय बोसोरनै सिगाङावनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावदोंमोन जे बर' थुनलाइ आफादनि अफिसफोरखौ लुनो थाखाय रां अनसुंथाइ होगोन दिनै माखासेखौ बिथाङा होगासिनो दङ नाथाय काउन्सिलाव थानायखौ जोङो देग्लाय बोसोराव गासै 6टा डिस्ट्रिक्टआव 50 लाखनि अफिस लुनो लादों आरो आद्रा थानाय डिस्ट्रिक्टफ्रावबो जोङो अफिसखौ थाबैनो लुना होगोन जाहाथे बेवहाय मोजां फेसिलिटि थायो जेराव थुनलाइ आफादनि माखासे खामानिफोरखौ बिथांमोना मोजाङैनो मावनो हायो दा मानगोनां रायजोफोर दिनैनि समाव मुंख्लंफोरनि जि थैनाय जिउ आरो थैनि बेसेन बेखौ नायनानै जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ हारिनि थाखाय बांसिन फकास होनानै खामानि मावदों जोंनि राव थुनलाइ सिनायथिखौनो लानानै थांनाय 20-30 बोसोराव जों बांद्राय गिदों जे जोंनि सिनायथिया जोंनि थामोनथाया मालाबा मोस्लेर जालांगोन नामा आरो बेखौनो नोजोर होनानै जोङो थांनाय बोसोरसेयाव खामानि मावनानै गासै बर'नि जोंनि हारिमुवारि आरो जोंनि जि माखासे गोनांथार मुवा बेसादफोर बेखौ जोङो GI टेगिं खालामनो हाबाय दिनै भारताव गुबुननि जिखौ गुबुननि दामग्रा देग्राखौ गुबुना बायदिसिना समाव खावनानै लाङो मालाबा जारिमिनफोरखौबो मालाया लिरफिननानै गावनि बानायनानै लायो दा बेखौ जेसेबां हायो थाबैनो जोङो प्रटेक्ट खालामनो थाखाय प्रिजार्भ खालामनो थाखाय खामानि मावनांगौ होननानै गोबाव समनिफ्राय सावरायबोदोंमोन दायो जोङो खेबसेयावनो सारा भारताव बेबायदि खेबसेयावनो गासै 21टा जोंनि माखासे आइटेम्सफोर GI टेगिं मोननाया खमानो दङ दा जोङो खेबसेयावनो दिनै आर'नाइ दख'ना जोमग्रा गामसा इन्दि जि बेजों लोगोसे जोंनि दोरोङारि जानाय नाफाम अनला गोखा गोखै नारजि खारदै गंगार दुन्दिया खेरा दाफिनि बे जाबाय जानाय लोंनाय दोरोङारि लोंनाय माइब्रा जौ बिदै जौ गोरान जौ गिसि आरो लोगोसे दोरोङारि दामनाय देनाय खाम सिफुं सेरजा जथा थरखा गंगोना बे गासैखौबो जोङो GI टेगिं खालामनो हाबाय दा नंखायनो बेबायदि गोनां बिथिंफोरखौ जों बांसिन गोसो होदों दिनैनि समा आं सानो जे जोङो प्रिजार्भ खालामनाय प्रटेक्ट खालामनाय रैखाथि होनाय दोनथुमनाय रिसार्च खालामनाय स्टाडि खालामनाय आरो बेखौ फैबाय थानाय समनि थाखाय जोङो बबेखौबो नांगौबा रिक्रिएट खालामनांगोन आरो जि जिनिसा जाखानानै दङ बेखौ जोङो दानि मुलुगनि मानसिफोरनो थाखाय मिथिहोनाय रोखोमनि जोङो गोदानै मडार्न मोनसे डिजाइन होनानै जों बेखौ बानायफिननानै लानांगोन जोंनि हारिया रावनिबो उनाव गैया दायो जोंबो मोनसे स्टेजाव सफैबाय दा नंखायनो फैबाय थानाय समाव मुलुगनां थाखोआव थांनो थाखायसो जोंनि आथिखालनि सानसुमै मेलेमजिबि जोंनि जेनेरेशना चिन्ता खालामनांगौनि सम जाबाय মই আজি ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰিছো যে আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া যে বিকশিত ভাৰতৰ যি এটা মিশন লৈছে এই বিকশিত ভাৰতত আমি সকলো জনজাতি সকল নিজৰ ভাষা সংস্কৃতিৰ কাৰণে অস্তিত্ব ৰক্ষাৰ কাৰণে আত্মনিয়ন্ত্ৰণৰ কাৰণে যি সকলে সংগ্ৰাম কৰি আহিছিলে সেই সকলো ভাৰতত বিকশিত ভাৰতৰ যিটো মিশন ইয়াত আমি একেলগে খোজ মিলাই যাব পাৰিম ইয়াৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি সবকে সাথ সবকে বিকাশৰ এটা কথা নাৰা মানে এটা স্লোগান আনিছিলে সেইটো আজি বাস্তৱত ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক আজি তেখেতে সহাৰি জনাইছে আৰু সহায় কৰিছে লগতে তেখেতে মাৰ্গদৰ্শন কৰিছে যোৱা এমাহ আগত কোকৰাঝাৰত নিখিল বড়ো দিল্লীত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বড়ো সাহিত্য সভা একেলগে যি এটা বড়ো মহোৎসৱ আয়োজন কৰিছিলে তাত প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই উপস্থিত হৈ বড়োসকলক যিখিনি মাৰ্গদৰ্শন কৰিলে ইয়াৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ দিব লাগিব আমি আজি দীঘলীয়া এটা সংগ্ৰামৰ পিছত এনেকুৱা এটা পৰিৱেশ পাইছো যি পৰিৱেশত নিজৰ ভাষা সংস্কৃতি নিজৰ শিক্ষা আৰু সৰ্বাঙ্গীন উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰাৰ কাৰণে সুযোগ পাইছো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাব লাগিব আজি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি এটা ইনক্লুসিভ গ্ৰোথ এটা পলিচি লৈছে তাত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি শিক্ষা দীক্ষা সকলো দিশ ভূমিৰ অধিকাৰৰ পৰা লৈ পেলাই অল ৰাউণ্ড ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে চিন্তা কৰিবলৈ সুযোগ পাইছে সেই কাৰণে মই ভাবো এই সময়টো আমাৰ কাৰণে এটা সোণালী সময় আমি 30-40টা বছৰ সংগ্ৰাম কৰিলো আত্মনিয়ন্ত্ৰণৰ কথা ক'লে বহুতে ভয় কৰিছিলে
কিন্তু আজি বড়োলেণ্ড অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠী একেলগে বসবাস কৰি সহ বাসস্থান সকলোৰে ভাষা সংস্কৃতি আমি জীয়াই ৰখাৰ কাৰণে এটা ভিজন ডকুমেণ্ট তৈয়াৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। বড়ো সাহিত্য সভা, নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, বড়ো জাতীয় সংগঠনবোৰে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লগত সমন্বয় ৰাখি যেনেকৈ আগবাঢ়ি আহিছে, আজিৰ চৰকাৰো অসম চৰকাৰ আৰু লগতে কাউন্সিল চৰকাৰ আমাৰ সকলো জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি সকলো জনগোষ্ঠীৰ ৰীতি নীতি জীয়াই থকাটো আমি বিচাৰোঁ। সেইকাৰণে আজি বড়ো সাহিত্য সভাৰ এই মঞ্চৰ পৰা বড়োলেণ্ডত বসবাস কৰা, আজি অসমত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীকে আজিৰ সময়ত অন্তত সুৰক্ষিত চবে যাতে অনুভৱ কৰে আৰু নিজৰ নিজৰ কামত আগবাঢ়ি যায়। বড়োলেণ্ড অঞ্চলত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ যেনেকৈ বড়ো সাহিত্য জীয়াই থকাটো বিচাৰোঁ, সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি জীয়াই থকাটো বিচাৰোঁ। আৰু সেইকাৰণে আজিৰ চৰকাৰখনে আমাৰ সীমিত যি ক্ষমতা আছে, এই ক্ষমতাৰ দ্বাৰা প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠীৰ নিজৰ নিজৰ অঞ্চলৰ স্কুলবিলাক ঠিক কৰা, নিজৰ নিজৰ মিডিয়ামৰ কাৰণে যিসকলে চিন্তা কৰিছে সেই মিডিয়ামবিলাকক ইন্ট্ৰডিউস কৰাত সহায় কৰা, আৰু বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত বহুত জনগোষ্ঠীয়ে আজি ডিপাৰ্টমেণ্ট খোলাটো বিচাৰিছে, এই ডিপাৰ্টমেণ্টৰ কাৰণে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ লগত কথা চলি আছে। গতিকে আজি বড়ো সাহিত্য সভাক মই ধন্যবাদ জনাওঁ, তেখেতসকলৰ এটা দূৰদৰ্শী চিন্তাৰ কাৰণে বড়োসকলৰ ভাষা সংস্কৃতি আজি ভাৰতবৰ্ষত সকলোৰে পৰিচিত এটা ভাষা হ'ব পাৰিছে। এই ভাষাৰে পঢ়ি বহুতে ৰিচাৰ্চ কৰি PhD ডিগ্ৰী লোৱাৰ লগতে তেখেতসকলে বিভিন্ন স্থানত আজি নিজৰ সন্মান অৰ্জন কৰিবলৈ সক্ষম হৈছে। মই আজিৰ এই সময়ত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাওঁ যে তেখেতে যোৱা বছৰ 10খন কলেজক আমাৰ প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰিছে, আৰু সেই 10খন কলেজৰ কাৰণে ফাণ্ড ইতিমধ্যে আমাক দিয়া হৈছে 17 কৰোৰ 70 কৰোৰ টকা দিয়া হৈছে তেখেতসকলৰ চেলাৰীৰ কাৰণে। যিসকল সৈনিক কলেজ বাকী আছে, যিখিনি হায়াৰ ছেকেণ্ডাৰী হাইস্কুল ME LP স্কুল বাকী আছে, সেইখিনিও প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কথা দিছে। আমি আশা কৰিছোঁ অহা কম দিনৰ ভিতৰতে আমাৰ যিখিনি প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ কাৰণে বিদ্যালয় বাকী আছে, যিসকল অত্যন্ত প্ৰয়োজন বিদ্যালয়, সেইখিনি অতি শীঘ্ৰে প্ৰভিন্সিয়েলাইজ হ'ব বুলি মই আশা কৰিছোঁ। মই এই সময়ত মই সকলোলৈ ধন্যবাদ জনালোঁ, আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ এই আমাৰ 64 সংখ্যক যি অধিৱেশন সেইটো সকলো দিশৰ পৰা সফল হোৱা বুলি মই আনন্দিত হৈছোঁ। आं गोजोननाय मोनदों जे मैयानिफ्राय लानानै जिफोर सेमिनार जालांबाय बेवहाय माखासे फरेन एम्बासिफोरखौ लिंहरनानै जोंनि हारिनि बाथ्राफोरखौ सावरायबाय। बे गासैबो हाबाफारियानो जाफुंसार महर मोनदों। बिनि थाखायनो थुनलाइ आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो साबायखरखौ बावनानै फिन नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय आरो मेलखौ बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।